दा जों दंफैयो नैबे लजआवहाय आब' फुजिनि मेकआप जागासिनो मा लुक खालामदों होननाय आंखौ हेलो फ्रेंड्स गुड मर्निं वेलकम बैक टू माय न्यू व्लॉग आंनि गोदान मोनसे व्लॉगआव नोंथांमोनखौ बरायबाय दिनै लेहेर फिल्म प्रोडक्शननि मोनसे मिउजिक भिडिअ शुट जानो थांगासिनो माने बे प्रोडक्शना आंनि सेकेन्ड मिउजिक भिडिअ जागोन माने आं शुट खालामनो गोनां सेकेन्ड मिउजिक भिडिअ जागोन आरो बेहाय ओमफ्राय डाइरेक्शनखौ खालामगासिनो सं बसुमतारी ओमफ्राय आर्टिस्टफ्रा दङ फुजि बसुमतारी आब' आरो सिद्धार्थ बर' भाई टाउनफोरावनो जागोन शुटआ ओमफ्राय एसे हाजो एरियायाव जाहैगोन आरो ओमफ्राय जों थांगासिनो दा एसे ब्रेकफास्ट खालायनो माने रुटि जानो ओमफ्राय प्लास पेट्रलबो सोनो दङ गारियाव बेयावनो थांगासिनो नोंथांमोना नायलांबाय थादो उनथिंजाय उइंगार फैदों आंखौ डिस्टार्ब होगासिनो दान रुटि जाहैग्रोनोसै जोङो दा जोङो दा थांगासिनो लकेशनसिम माने रुटि जानानै लाबाय एसे मोनफ्राम ओमफ्राय आमलेट जाबाय मोजां जायाखै माने ओमफ्राय दा थांगासिनो जों लकेशनसिम ओमफ्राय माखासेया फैगासिनो उन हाजोआ जाहैबाय भुटान हाजो दिनै पुरा क्लियार नुबाय बिबार फुलायलायनाया मस्त बनाया है बाल सिद्धार्थ साइकेल सालायना फैगासिनो दे जों दा सफैबाय फाइनालि लकेशनाव ओमफ्राय बिथाङा जोंना साइकेल सलाय सफैबाय जोंना ओमफ्राय थिं मेनेजमेन्टआव दङ शिबा बसुमतारी एसे लेट खालामबाय बेयो All the best. Thank you. Goodbye. All the best. Thank you. All the best. Whatever. 10 to 50 location na? Fast shoot finished. Fast location, fast shoot finished. Mabaidi मोनखो? Fast shot. केमेरामेनानो जागासिनो थाब खेबनोनो रोङा अरे गासिबो लाजोबनांगौ जायो दे सेल्फि स' जों दा सफैबाय नेक्स्ट लकेशनाव बेहाय बैसाङाव नेक्स्ट सिननि लकेशना बेनो बिराद फैसा खरस खालामदों जों बेहाय बिदि मोननो गैलाथ' बे थोरिनि बिदि मोननो गैलाथ' दाना ओमफ्राय बेजों लाइट सेटआप पब्लिक पूरा गैदारिं जानानै दङ भाई चेयर कितना साइज का लगता है 42 साइज का डबल एक्सेल का चाहिए भाई बड़ा है ना क्या फील कर रहे हो भाई मजा आ गया भाई आता नहीं बे ini mah jangan deh जानायखौ टेनसन जादों नङा खामानि माव जागोन मोजां खोथा दं ada Serat bal kaitran nama saya musuh ke siropa ini. Darade. Manu puma. Darade. Oh. शुट जागासिनो बहुत मोजां आइनाव गाना बहुत गोदै लाइक इट्स भेरि स्वीट कन्सेप्टआ पुरा गामियारिनि हाजो गेजेराव जे गामि मोनसे थायो बेयाव सासे सेंग्रा सिख्ला लाभ स्ट'रि एन्ड इट विल बि भेरि इन्टारेस्टिं Location apa dia? लकेसना बगाजुलि होनो ओमफ्राय गामिया अन्थाइबारि नामा Seni लेहेर प्रडाक्सनाव एन्ड बे आंनि सेकेन्ड प्रजेक्ट आरो मेनेजमेन्ट खालामनायनि
we are giving our best ke jate nongthangmana ibaidi feel ko moन्दों cultural nifrai and we are giving our best in terms like hospitality ko lanane concept ko lanane direction ko lanane so nongthangmonisim bahut thobino ibe video ko nuno moनगोन and I hope you guys will enjoy that and thank you so much for your love. So जोंना फाइनली बे लोकेशनाव पिकआप जाबाय पाब्लिक क्या बोलते हैं पाब्लिक कैसा सो ओमफ्राय दा जों जानो थांसै लंच ब्रेक लोकेशन पिकआप फटो नै इखोला गोप्र लालाय Let's do it. थाजोब ओ भाइ भोक लागेल ए खाबी जे Thank you सबको बाय बाय चलो Aru dali dong, ingkri dong, baba alu, dawe dong dong दा जों जाग्रोनोसै स' दा जाखांबाय जों ओंखाम ओमफ्राय बिथिं भाइ जल्दी खा परमानंदम जी जल्दी खा बयानो मेन एक ले लेना ya. सिद्धार्थ भाइनि फ्रेन्ड्स Angni fan club, best fans. स' जों दा जाखांलांना सफैबाय नेक्स्ट लकेसनाव बेहाय दे जाब कमला स्टिकार सोर होदों बे स्टिकारखौ बजाबनायाव नों मार जादों ना अख्राङा Abe zabno रोंगोन दा Abi जाबनो Abiयाथ' माबासो जानो नागिरदों बिहामजोना बिखुनजो नैबे आयंआ रायलायदो एसे रायलायदो ओमफ्राय बिदिनो Kali nama besar. थालिरनि दामा जरायाव 15 थाखा Ini lah. बियो 20 थाखा Dundia? दुन्दिया मुथासेयाव 10 थाखा Oh. ओमफ्राय लेस्राया 20 थाखा Oh. Yo! Okay, good. Nunggu nama, Komla, Kita kah? 20 Zora. Zora. Nunggu nama. Hah? Tasty nama, Komla. 시가 깜방 स' जोंना फाइनालि बेहाय शुटिंआ पिकआप जाबाय दिनैनि थाखाय ओमफ्राय गाबोन आरो बेहायनो फैफिननाय जागोन सदा बेहायनो दंबावो उरांगोन दा हा तामुलपुर जोंहानिसिमथ' हा जोंहानिसिमथ' सोनाब माने जोंहानिसिमथ' नै ए गाबोनथ' थाखाया नोंसोरो
डाइरेक्ट सा लोंग्रा kita सा लोंना बेरायनोसै नोंसिनिथिं जोंहानाव सिनायखायो नोंथ' र' ज' थांखानोसै गामसाया जोंनिसोना मोनसेया औ जाहा नायसिनिखौ बुंसै औ दे गाबोन चल